sini para dogan mo सब समय दोकान फैलाइए टाइम पास खालायो yang beri rok si tok tani ton de yang dokan fälai ton sini parani dokana mangsa pulne ko gorom se sini dokan pode pon mui mana bolong ni mui kothok mui pun bathai tong sapai bathai tong haiceng tong mulai mulai bolong ni tha oh ini thandok kurasi mulai yang lama sini mula tongko ini bazar जों सालहिं हनै बाजार सब समय फाय दं फैलायो टाइम पास खालायो फुङाव हाय जों साम' दांलायनाय दिनै रबार दं रबार आलायो रबार करै बर'नि द्रेस साम' दांलायो आरो जों इरा जाराव लानि हनै फैलायो महला आं माने कैमरामैन आं सब समय वीडियो रक तानी थाहलाय बरगनो सुबासु कसम साख्रेन थाहलाय माने कैमरा तैयो आनि कथाय दिनै लङि वालदा बनायदि लङि गानजाक गाव बायराव थाहलाय लङि लेकानया बबो सुर कानै थाङा दिनैबो पारा दखानाव इसा रायख्लाय दंफायो तानिलाय गारिबो सालायोबो दिनै जों सब समय बिदि बुख्लायलायनाय तानि होनलाय बबो बिनि परिबारनि बाय बबो गारि गुराराव मासालाय जाबा न'आव माहाबो गरै हलाय माजे समय मानलायबो जों तागलायो ताहनै लिंखलायो हलाय तिनि रावख्लाय तांमादिया जों पारा तागलायखियाना होननाय जों सिनि बाजारा बिदि कसा यासागलाय दहा तिनि खलायसै ए भिडियो न बेले हामबाय ए भिडियो नायै लाइरदि साबस्क्राइब खायदि किनि टिप्रा साराव जत लोगोराव नायै मुसा आनि फोरावनो असक मानि दादा मुइ प्राइजा बो बनाले संकसा सन्मान राव माखलाय तानिना बो एकजन मास्टार बरक दाबो जों yang datang बाय मालायजा